बाक्सा जिल्लानि खारुवाजान टेक्सटाइल पार्कआव मुंख्लं नखरफोरनो रांनि चेक रानदों। दिनै 12 जुन थामहिनबा मुंख्लं सान। बे सानखौ दिनै बाक्सानि खारुवाजान टेक्सटाइल पार्कआव खुंफुंदों बिटिआर सरकारा। बे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो चेक राननानै होयो बिटिआर सरकारा। एबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 333 नखर आरो बिएलटिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 91 नखरफोरनो रांनि चेक राननानै होयो। बेनि अनगायैबो बर' हारिनि गोलाव सम सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दाय गैयै सुबुंफोर सा 300 नखरफोरनोबो रांनि चेक होदों बिटिआर सरकारा। मख'नो गोनांदि एबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो नखरफायाव 3 लाख रां आरो बिएलटिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो नखरफायाव 50,000 रां अनसुंथाइ होदों। बे चेक राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो बिटिसिएलएनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बाहागो लादों। बेजों लोगोसेनो एमएलए कमल सिंह नार्जारि, इएम रनजित बसुमतारी, इएम दावबायसा बर', इएम धर्म नारायण दास, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो रांनि चेक मोनगिरि नखरफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंथिदों फै खोनासंनि। मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। मोजां मोनबाय, गोदो होगोन होननानै खोनाबाय दंमोन, थेवबाबो जों मोननो हायाखैमोन। सरकाराबो होनो मानो हादिया जोंबो मिथियासै, ओमफ्राय मोननो हायासै जोङो बे समाव। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हाबाय, गोजोननाय मोनबाय। रावबो गैला नालाय फिसाला सानै दङ, सानैबो गावथार जाबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय। ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय, ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय, दा न' लुदों आरो पाक्कानि न'। जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन। लुगासिनो दं दा। जेनेबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव। माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो। बबे समनि घटना मोनखो? आं समखौ बावबायना दा। माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बै समाव आरो न'खराव दायो सोर सोर दङ? रावबो गैया। नों हारसिं दं? मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं। सोना होनाया जोंनो मोजां मोनदों। जों गोबाव समनिफ्राय नेनानै दङमोन। दिनै बिटिआर सरकारा जोंखौ अननानै बिदि मोजां अनसुंथाइखौ जोंनो होबाय। जोंनि न'खरखौ लिंहरनानै गोजोननाय मोनदों। गोसोआव जेनेबा सिगाङाव दुखु मोनदोंमोन मोननै समाव, गोबाव समनिफ्राय जों नेनानै दङ। दा जों गोजोननायखौ मोनबाय। दिनै जोंनो जेनेबा बे बान्थाखौ होबाय, जोङो सानदों मुंख्लंफोरखौ गोजोन होदों होननानै। जोंनो मुंख्लंनि मुङाव दायो 3 लाख दं। गोजोननाय मोनदों। आगोलनि समाव जोङो बिदिनो नेनानै न'खरफोरा खस्थ' सलिना दंमोन। बिदि सरकारा होनायखाय जों गोजोन मोनदों आरो मा बुंनो लागा दं फैयानो आंनि बुंनाया बुंनाय जाबाय आं। दाथ' जोङो सिगां ओरै माबायाखौ मोनाखैमोन, दा आरो जों दा आं एसेबो बुंनो बारा रोङाबो बुङो नालाय, दा जों होनायखाय आरो जों एसे गोजोननाय मोनदों आरो बिदिनो रोङानो बुंनोसै। 1918 जितु গোষ্ঠী সংঘৰ্ষ হৈছিল, এই সংঘৰ্ষত আমাৰ দেউতাই এজন খেতিয়ক আছিলে। খেতিয়কৰ হাল মাৰি আছিলে, তাতে ধৰি কিনি লৈ গৈ হত্যা কৰিলে। আছিলে আমি পথাৰত আছিলে, আমি ঘৰত আছিলে। কেনেকৈ হত্যা কৰিলোঁ আমি এইটো নেদেখোঁ, ধৰি লোৱাটো আমি দেখিছোঁ। ওচৰতে আছিলে, বেছি দূৰ নাই, 1-1.5 কিলোমিটাৰ ডিষ্টেঞ্চত হাল মাৰি জাতিগত গোষ্ঠী সংঘৰ্ষ হৈছিল আছামিছ আৰু বড়োৰ লগত। এই সময়তে আগত অলপ পালোঁ, 50,000
পইচা অসম গভৰ্ণমেণ্টৰ 50,000 পইচা 1 লাখ অসম গভৰ্ণমেণ্টৰ আজি 3 লাখ কৰি দিলে UPPL টুডে আমি আজি 3 লাখ বিটিআৰ চৰকাৰে দিছে বিটিআৰ চৰকাৰে বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টৰ টোটেল আমি 81 আজি চেকখন পাবলৈ সক্ষম আজি যেটো মাৰ্টিয়াৰসকলৰ পৰিয়ালক চেক বিতৰণ কৰিছে এইটো ৰৈ যোৱা মানে নৰ্মেলি যেটো দিব লগা আছে এইটোতো আগত দিয়া হ'ল কিন্তু এইটো ৰৈ যোৱা আগৰ যেটো উপেন্দ্ৰ ব্ৰহ্মৰ সময়ত বড়োপা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নেতৃত্বত যেটো আন্দোলন হৈছিল এই আন্দোলনত যিমানখিনি মাৰ্টিয়াৰ্ছ হৈছে তাৰ পৰা 333 জনে ৰৈ গৈছিলে তেওঁলোকক দিব পৰা নাছিল তেওঁলোকক আজি প্ৰমোদ বড়োৱে মানে সিদ্ধান্ত লৈ পেলাই 3 লাখ টকা কৈ দিয়া হ'ল আৰু XBLTৰ পৰা 91 জনৰ মানে মাৰ্টিয়াৰ্ছ আছে তেওঁলোকক এই সময়ত এক্সগ্ৰেছিয়া নিদিলে আৰু কি কাৰণত নিদিলে নাজানো কিন্তু এৰি যোৱাৰ নামটো আমি লৈ পেলাই 3 লাখ টকাকৈ দিছোঁ আৰু XBLT কেডাৰ যিবিলাক ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্ট পাব লাগিছিল আৰু তেওঁলোকক দিয়া নহ'ল 300 জনক বহুত জনক দিয়া হ'ল 300 জনক দিয়া নহ'ল কিয় নিদিলে এইটো চালিজাৰি চাই পেলাই তেওঁলোকে ডিজাৰ্ভিং হয় পাব লাগে তাৰ কাৰণে আজি এক্সগ্ৰেছিয়া ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্টটো আগত কিমান দিছিলে কিন্তু চিম্বলিকভাৱে আজি 50,000কৈ দিয়া হৈছে তো মুঠ মানে 724 জনক ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্ট আৰু এক্সগ্ৰেছিয়া হিচাপে দিয়া হ'ল এইটো খুব এটা মহৎ কাম আৰু আমি মাৰ্টিয়াৰ্ছসকলক পইচাৰ মানে যিটো এটা পৰিমাণ বা এমাউণ্ট এইটো লৈ পেলাই আমি এইটো বিশ্লেষণ কৰিবলৈ নাযাওঁ এইটো মাৰ্ক অফ ৰেছপেক্ট মানে আমি এতিয়াও তেওঁলোকক স্মৰণ কৰোঁ আৰু সন্মান জনাওঁ আৰু এইকাৰণে আজি এই এক্সগ্ৰেছিয়াৰ যিটো চেক বিতৰণ এইটো দিয়া হৈছে ইয়াত কোনো বেলেগ কাৰণ নাই